ओंखारनाय जे दाहाल सावथुन बेखौ दिनै प्रिमियार श'नि गेजेरजों रिलिज होबाय बे समाव नोंथाङा बेखेवगिरि महरै बाहागो लानानै मा बुंनो सानो? थारैनो जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। दिनै तामुलपुरनि लेहराम बर' बे फिल्डआवहाय दाहाल सावथुन जायखौ लेहेर फिल्म प्रडाक्शननिफ्राय प्रडिउस खालामनाय जादोंमोन बेखौ दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। ओनसोलनि रोजा रोजा सुबुंफ्रा बे दाहाल सावथुनखौ नायनो होननानै फैदों। जोङो मिजिं थिखानाय दङ बे दाहाल सावथुना जिहेतु गोजौ बाजेटनि खालामनानै बर' सावथुनखौ मोनसे लेभेलसिम लांनो थाखाय नाजानायनि थाखायनो दिहुनजानाय जादों। थारैनो बे दाहाल सावथुनखौ नायनानै गासै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनगोन आरो बे सावथुननि गेजेरजों जोंनि बर'फोरनि गेजेराव दासिमबो थानाय फिसा फिसौ जायगाजों सुपारस्टिसन होननानै बुङो खाना फोथायनाय, बे खाना फोथायनायफोरनिबो माखासे बेवहाय स्ट'रिखौ लानानै दिहुननाय जादों। बे सावथुननि गेजेरजों जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय माखासे मेसेज थांगोन। आं आसा खालामदों बे सावथुना गासैबो रायजो राजाफोरजों अनसायजागोन आरो बे सावथुननि उननिफ्राय जोंनि बर' फिल्म जे बर' सावथुन मुलुग बे सावथुन मुलुगा मोनसे थाखोसिम मोनहैनो हागोन। दिनैसिम गोबां बर' सावथुन ओंखारबाय, नाथाय जागायजेननाय समाव जेरैबायदि आलायारन सावथुन ओंखारदों बे सावथुना जेरैबायदि भारत सरकारनि बान्था मोननाय बे लेभेलखौ दासिमबो बर' सावथुनखौ बान्था आवग्रिनो हानाय खाबुखौ नुनो मोनाखै। बेनि खार'ना सावथुनखौ मोननै थाखोआव दिहुननाय जायो। मोनसेया जाहैबाय कमार्शियेलनि थाखाय आरो मोनसेया जाबाय एवार्डनि थाखाय। दा गुबै बाथ्राया जाहैबाय दिनै जोंनि गेजेरावहाय माखासे प्रडिउसारफोर जाय प्रडिउसारफ्रा गोबां थाखा गारनानै सावथुनखौ दिहुनो, नाथाय गोबां समावहाय प्रडिउसारफ्रा बे सावथुन दिहुननायनि उनावहाय फैसाखौ मोनफिननो हाया। दा बेनिखायनो जोंनि गोबां प्रडिउसारफ्रा दिनैनि दिनावहाय एवार्ड मुभि बानायनायनिख्रुइ कमार्शियेल मुभि बानायनायाव बांसिन गोसो होयो। दा ओंखायनो जोंनि जिहेतु गोबां सावथुनफ्रानो कमार्शियेल लेभेलनि जायो। दा बे लेभेलनि जानायखायनो जोंनि माखासे सावथुनफ्रा एन्टारटेनमेन्टनि थाखायल' जानायखायनो बेफोरो एवार्ड मोननो हाया। आरो बिनिफ्राय जोंनि गोबां माने प्रडिउसारफ्रा बे एवार्डनि थाखाय बेयाव जे बाहागो लाहैनो नांगौ एबा कम्पिट खालामनो नांगौ बिनि सायावबो गोसो होआ। अदेबानि माखासे सावथुनफ्रा बेफोराव बाहागो लाबोबाय थादों, लानायखौ जों नुनो मोनदों। रजनी बसुमतारी बायदेव बिथाङाबो एवार्डनि थाखाय बिथाङा सावथुन दिहुननाय जायो। हयथ' बेफोर सावथुनखौ नोंथांमोना बयबो खोनादों, जोलै दाखालि गराय फाख्रि होननाय बिथाङा बेखौ नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव दिन्थिहैदों, दिन्थिनानै माखासे एवार्डबो मोनदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। थ' आं बेखौनो बुंगोन जोंनि माखासे जायफोर सावथुन दिहुनगिरि बिथांमोनाबो जोंनि माखासे बर'फोरनि जितु बर'फोरनि आखु आसार खान्थि धोरोम खान्थि बेफोरखौ लानानै सावथुन दिहुनो आरो सावथुन दिहुननानै बेफोरखौ नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम लांनानै जाहाथे जोंनि बर' जाथिनि आसार खान्थि हारिमु मावनाय दांनाय बेफोरखौ फोसावनायजों लोगोसे बेफोर मुभिनि गेजेरजों जाहाथे एवार्ड लाबोनायनि बेब'स्थाखौ खालामो जोंनि प्रडिउसार बिथांमोना एबा डाइरेक्टर बिथांमोना जाहाथे बेखौबो नाजायो आं खावलायो। बिसानि एवार्ड सेरेमनि प्रग्रामखौ बहा लाखो आरो फैगौ 6थि बड' फिल्म एवार्ड जायखौ बिसाया अर्गेनाइज खालामनाय जायो बेखौ नभेम्बर दाननि गेजेरावहाय जोङो शंकरदेब कलाक्षेत्र गुवाहाटीयावहाय खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। बेखिनियावनो मोनसे खोथाखौ रायखांनो नांगोन, थांनाय 5थि बड' फिल्म एवार्डआवहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां CM बिथाङा देग्लायनि जि बड' फिल्म एवार्ड बेखौ दिल्लीयाव खुंहैनाय जाथों होननानै जोंखौ एडभाइस होनाय जादोंमोन। खिन्थु दाखालि जोङो बिसानिफ्राय मोननै एक्जिकिउटिभ जिरायखांनायनि उनावहाय जों मोनसे सिद्धान्तआव फैनो हादों जे जोङो देग्लाय बेखौ दिल्लीयाव खुंहैयाबालासिनो गुवाहाटीयावनो खुंनाय जाथों होननानै। मानोना दिल्लीयाव खुंहैनायनि थाखाय जोंहा माखासे टेकनिकेल उसुबिदा दं। दा बे खोथाखौ लानानै जोङो मानगोनां CM बिथांजों रायज्लायफिननाय जादों। अब्ला बिथाङाबो बेखौनो बुंदों नोंथांमोना जेरैबायदि गोसो बेबायदिनो खालामनो हागोन। बिनिफ्राय आंनिफ्राय 6थि फिल्म एवार्डनि थाखाय जिखिनि हेफाजाब होनांगौ बेखिनि हेफाजाबखौ होगोन। आरो बेजों लोगोसेनो बिथाङा नैबेखौबो बिबान लाफादों जे फैगौ बड' फिल्म एवार्डआवहाय बलिउडनि जायखिजाया सासे आर्टिस्टखौ बेवहाय लेंनानै लाबोनांगौ, जाहाथे जोंनि माखासे महरगिरिफ्रा आरोबाव इनकारेजमेन्ट मोननो हायो। बिथाङाबो बे खोथाखौ बोसोन होनाय जादों आरो बिथांनि बोसोन बायदियैनो जेकि श्रफ बिथांजों एसे कन्टेक्ट खालामनाय जादों आरो बिथाङा फैनायनि खोथा बुंदों। आसा खालामदों उननि समाव बिथाङा जोंनि बे बड' फिल्म एवार्डआव बाहागो लाफैथारनो हागोन। डेटखौ लानाय जाबाय।
डेटखौ दासिम लाथ'नाय जायाखै बेखौ जोङो नभेम्बरनि गेजेरावनो लानायनि सिन्था खालामदों नभेम्बर लास्ट उइकनि गेजेराव